बे न'निफ्राय नों दा ओंखारलांनो हासिगोन नों मिथिबाय मिथिसार आदै आदै आइया थैनानै थांबाय नाथाय आफाया बबाव दं नों खिन्थानो हागोन ना नाय बिफा मिथिसारनि आखलखौ नाय मिथिसारखौ बे न'खराव दोनबाय थायोबा जोंनि मान सन्मान आरो न'खरनि गन्थं हागोन आरो नोंनि समाज सिबिनायाबो ओंथि गैयै जागोन सनाथि मा बुंबाय थादोंलाय मिथिसारजों निजिराजों गोसोथोलायो बिफा आखला बारा जानो हमबाय मिथिसार फिसा जाबाय जेबो दासानसै थां बेफोरखौ लानानै रुमाव हाबैदो थांदो प्लिज मिथिसार आंखौ गारनानै दाथां प्लिज आंनि गामा बोरै थांना थानो दाथां प्लिज मिथिसार आंखौ गारनानै दाथां आं नोंङाबा थांना थानानै नङा आं नोङाबा थांना थानानै बे बामलु गोथाङा फवासे हरदोहाय बै दाउदैया प्लेट मोनसे हरनाय नै बे मनाया फुवारनायसाय बिमा लासैनो खालाम बिमा बायगोन हामानो बायबाय बायनांगौसै दे लासैनो सोहरदो फैसाखौ हरदो बिमा नाबार फै नै हिनजावफ्रा थिखोनो हाया नाबार सुवारा एवसुवारा नाबार अनजालि आइ फिसा हिन्जाव
आंखौ निमाहा होदो आं आरो थांनानै थानो हानाय नंलाय नङा आयै नों बेफोरबायदि खोथाखौ दाबुंहाय आयै नों आंखौ गारनानै थांसै नामा नों जेबो जानाय नङा आयै आयै आं दिनैनो फंसे बाथ्रा खोन्थालांनो आइ फिसाजो आं नङाबा फाबनांगोन आइ बुं आयै मा बाथ्रा बियो नों जेबो जाया आयै नों जेबो जाया नों जोंनि असे फिसा नङा आइ नंगौ आइ नों जोंनि असे फिसा नङा नों जेबो जाया आयै बिदि जाखो मिथिया नों आंखौ गारनानै अबाव थांखो आं नों नङाबा माबोरै थांनानै थानांगौ जाखो लाजासै लासिंसिं सासे जाम्बा न' गैजा रोङै साफिनानै थाफैनाय सैमा बांग्रानि थाखाय फाग्लि जानो आयै जिखियानो बुङा मानो आं मिथिसारखौ मावनो हानाय नङा आयै बियो नोंनि थाखाय सैमा बांग्रा जानो हागौ नाथाय बियो आंनि जिउसो सिलखा लाजि रोङै बे नङाबा हौवायानो गैला नामा नोंहा अरन नै साहा लोंफैद' औ आयै हा बहाथो थांनो ओंखारलायखो थाङा आयै आफा आं नोंसिनाव फंसे बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन बुं आफा मा बाथ्रा आं अनजालिखौसो अनजालि औ आफा अनजालिखौथ' सिगाङावनो बुंखादोंमोन ना नोंसो नाङा होननानै बुंदों नङाबा माथो गोरबो गावखानाय आंनि जिउआव मेगनाव मोदै आरो बेसे देहा बायग्लिनाय आंनि सोलेराव दुखुखौ आरो बोरै नुनो
आंनि जिउआव मेगनाव मोदै आरो बेसे देहा बायग्लिनाय आंनि सोलेराव दुखुखौ आरो बोरै नुनो मुलुगाबो मिनिबाय संसाराबो नेवसिबाय अबंगसायाबो गोरोन्थियाव आंखौ सोरजिहरबाय बावनो बेसे जिउआ गाबनो मालाय बेसे गाबनो सहाय बावनो बेसे जिउआ गाबनो मालाय बेसे गाबनो मुलुगनि मानसिफ्रा बेनो बेसो नबाय भावथिनासो बेनि बियो होनना आंखौ सानबाय गोरबो गावखानाय आंनि जिउआव मेगनाव मोदै आरो बेसे सिमांखौलाय बेसे सुजुनो जाफुंनायनि मिजिं गैया सिमांखौलाय बेसे सुजुनो जाफुंनायनि मिजिं गैया आय' होननाय रावबो दिनै आंनि जिउआव गैया सोंथि सोंनाय जिउआव आंनि रावबो दिनै गैया गोरबो गावखानाय आंनि जिउआव मेगनाव मोदै आरो बेसे देहा बायग्लिनाय आंनि सोलेराव दुखुखौ आरो बोरै अनजालि नों माथो गाबदोंसो मिथिगौना नों बे बुहुमाव खाफालनि लिरनायखौ रावबो हुखुम मोननो हाया आगोल समावनो आं नोंनो खिथानो नागिरदोंमोन नाथाय नोंखौ दुखु मोनजानो गिनानै खिथानाय जायाखैमोन आं मा अरन नोंबो आंखौ खांजानायसो होननानै मिथिगौमोन अब्ला आं सोरथो अरन आं सोर आंनि जोनोमगिरि बिमा बिफाया सोरथो बुं अरन बुं आं सोर बे अनजालि रथ'
प्रजापते गणेशाय देवाय नमः ओम प्रजापते गणेशाय देवाय नमः देवेंद्र मौली मंत्र मकंद कनारणा विघ्न हरंतरमं शरणं भुजरमं शांत्या नमः अपवित्रः पवित्र सर्वसंगते पिवा शांत्या नमः ओम गजाननं भग्नदे शपथं कविता जम्बूफलसारु भक्षण उमास्तं सविनाशकारकं नमामि विघ्नेशपटपङ्कजम् ओम सर्वमंगल शिवे सावर्त साधिके चरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते ओम शांति नोंथ' अरननि गार्लफ्रेन्डसो नाथाय नोंहा मा जादों बिनानाव ना अरना नोंखौ माबाफोर बुंदों नामा नङा आदा आं आंनिसो बिमा बिफाखौसो नागिरनानै फैदों आंहा अरननि थाखाय जेबो जिंगा गैया आदा मा बिसोर आंनि जोनोमगिरि बिमा बिफा नङानो आदा आं बिसोरनि खांजानि फिसाजोनो मा नोंबो खांजानायसो अनजालि नों बेफोरखौ मा बुंदों आं जेबोखौनो हमनो हायासै बिसोर नोंखौ खांदोंब्लाबोथ' बे नोंनिनो बिमा बिफाना नङा आदा आं आइ आफाखौ गारनानै फैयाखै बिसोरो आरो बे संसाराव गैलिया मा नों बेफोरखौ मा बुंदों अनजालि औ आदा बेफोर गासिबो आंनि बरादाव मा लिरनानै हराथाय आंनि जोनोमगिरि बिमा बिफायाबो गैलिया आरोबाव आं खांजानाय बिमा बिफायाबो गैलिया बेनो नामा आदा इसोरनि अननाया इसोरा अननो रोङा अन्थाइ बिखासो बिनानाव नों आफा इसोरखौ मानो बिदि बुंलाबायदों आंबोथ' बिमा बिफा गोमाजानाय न'खर गैजारोङै आंबोथ' सासे मानसिसो आं आरो आंनि दुखुथियाखौसो फोरमायनो बेयाव फैदों नाथाय आदा नों अबं गसायनो मा फोरमायनो नागिरदों फिसाफोर दिनै इसोरा नोंसोरखौ सैथो बाथ्राखौनो फोरमायथिनो थाखाय आफा बुरा बाथौआ गावनि थानसालियाव नोंसोरखौ लेंहरदों मिथिबाय फिसाफोर बिनिखायनो दिनै आं नोंसिनि जिउ जारिमिनखौ फोरमायथिनो थाखाय आङो गासैबो खिन्थागोन फै फिसाफोर जिरायनानै आरामसे खोनासंदो फै फिसाफोर फै नों मा फोरमायनो सानदों आफा औ आं सैथोखौनो फोरमायथिनो सानदों फिसाफोर बेसेबांबा गोबावनिफ्राय बे आफानि थानसालियाव नेनानै दंबाय थायोमोन नोंसोरखौनो बे समा दिनै सफैबाय बिनिखायनो नोंसोर सानैखौ बे मन्दिराव सफैहोदों आरो नोंसिनि असे सिनायथिया बेनोदि नोंसोर सानैया असे बिदा आरो बिनानाव मा औ नंगौ फिसाफोर आं सैथोखौनो बुंदों आदा नानि आदा हामबाय दे फिसाफोर हामबाय दे नाथाय आफा नों मा फोरमान होनो हागोन दिनैनिफ्राय 25 बोसोरनि सिगां गंसे सनानि न'खरा माबायदि सिलिंखार जालांदों आरो बे सिलिंखार जानाय न'खरा सोरनि न'खरमोन बे न'खरानो नोंसिनि न'खरमोन फिसाफोर खोनासं ओम उमा महेश्वराय नमः ओम उमा महेश्वराय नमः ओम उमा महेश्वराय नमः ओम उमा महेश्वराय नमः दे जिराय आइ दे जिराय फरसारा बाहायनो दोन दे जिराय बाबु जिराय ओम आफा महादेव देव शिव पार्वती ओम शांति ओम शांति ओम शांति ओम शांति ओम शांति दे आइ नोंबो आफा महादेवनो दै शांति सारहर दे
ओम शांति ओम शांति ओम शांति ओम शांति प्रसारखौ आइ आफानो हरदो थोरसिनो हर ओम आफा महादेव ओम आफा महादेव ओम आफा महादेव आइ महादेव माने मा होननाय जायो महादेव माने आफा शिबखौनो होनो महादेव होनाय माने आफा शिबखौ होनाय जादों ओम विद्या खुलुमदो। भव गोजोन्थों ओम आयुष्मान भव जय जाथों जय जाथों सानजाहा सान ओंखारो हनै मा जाखो बिफा गोलैथारसैसोमोन सोरबासो नुबाय बायबाय नामा है केमेरा थाबासो नुगौमोनलै बे बिफानि बिसि आंनो गोख्रै ओंखामा खुरैथां दहायसो ओंखाम जानायालाय दहायसो माथो जाखांबाय ओंखामखौनो सङाखैना नोंनि नोमा खुरना होफैदों आंनो माला ओंखाम जाखो आंलाय जाखांनानै बावबाय 8 बार 9 बारसो जागोन आं आंनि गोसो बे हारुन नों माने सामफ्रामबो जौ लोङोब्रा बेबादि लांबाय थायोब्ला बे न'खरा सानसे सिलिंखार जालांगोन मिथिगौ नों नोमफाया मोजांखौनो बुंदों फिसा नों मानो लोंनायखौ एसेबो गारनो हाया जाखो बे न'आ सिलिंखार जालांजोबनोसै आफा लोंनायखौ खम खालामदो औ बिफा नों बेबायदि जौ दालोंबाय दाथासै नङाबा सानसे न'खरा सिलिंखार जागोन साला खुट्टाफोर साला आंनि खामानिखौ जानानै आंखौसो बुजायफैदों साला सिखोना मानदों बे सालाफोरनि थाखायनो आंहासो गोलैबाय थाबाय नोङो बारज'दाजों आरो बेटला होबावगोन साला बिमा बिफानिफ्राय सम्पति लाबोनायखाय बेवहाय खुगाया लेब लेब गोरा जादों बर' नोम्फानि सम्पति आंनो हरनाया माने इसिबां बिफानि सम्पति लाबोनायखाय आंखौ बुजायनो फैदों बेवहाय नोम्फानि सम्पतिया आंनो हरनाया दासिमबो साला जेबो गैया आरो आंखौ बुजायनो फैदों साला खुट्टा एसे लोंना फैबाय नोंसोरखौ साफा साफा बेदला बुजिगोनला गाथाफोर साला खुट्टाफोर